So लोगोफोर जोङो केक्टास पार्कआव हाबनि बेयो मोनसे केक्टास पार्क केक्टास पार्कआ बेनो नालांबाय थादो लोगोफोर नायो लोगोफोर मा जिनिस बेफोरो नायनानै सिनायदो लोगोफोर बे मा बुस्थु मावजि लान्जाय बायदि नायदो सोमोनांथाव बेफोर ना नुफेरै जायगाखौ जों दिनै फैनानै नायफैबाय काजिरङा अर्किड पार्कआव जों फैदों नायदो लोगोफोर बेफोर मा वाव मा बुस्थु बेफोरखौ दांनो होआखै दांनो मोना गोबां रोखोमनि मुवा बुस्थुफोर नुहाय सिनायनो हायैफोर वाव वाव नायदो बेफोरो मा बुस्थु मा बुस्थु बेफोरो फिसा मुवाफोर नायनो इन्टारेस्ट दङबा नायलांदो लोगोफोर दान्दिसे वाव बाबा सोमोनांथाव मा होनो बेखौलाय लोगोफोर मा होनो बेखौ कमेन्टआव हरदै आं मिथिया मा होनो बेफोरखौ कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नै बेफोरखौ मा बुस्थु होनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नै वाह मा जिनिस होनो बेफोरखौलाय जाबाय हार्बल मेडिसिन पार्कआव बाम्बु गार्डेनाव जों नायनि मा नुनो मोनो ओरैसो स' लोगोफोर जों थांगासिनो दं थांगासिनो दङ जोङो माबायदि नायनि मेडिसिन बानायो आरोना बेफोरनिफ्रायनो नै बाम्बु पार्कआ ओरैसो नै सिङाव थांनि बाम्बु पार्कआव थांगासिनो दं जोङो मेडिसिन बाम्बु पार्कआव मेडिसिन बानायग्रा बाम्बु पार्कलै नायदो फै पार्कआव जों हाबलांनि सिगाङाव सिगांनि लामाजों दङ अके मालखौ लांनो रायसो इयाव ना इयाव माने बिबारफोर बारखांबा
Ini garden apa ni? Vegetable ni sekarang tercing. Tuh. Gorkha Museum mau tangis sih jangan. Bambu apa kerjaan deh mati sih. Bambu parka bini na. Naide logoफोर काजिरङायाव अर्किड पार्कआव फैदों जोङो दान्दिसे बेरायनो। वाह मासे मोजां समायना जायगा। जोङो नैबे गाहायजों थांनि। हाग्रा बंग्रा गासैयावबो जिरायग्रा दंजोबो सिङाव नै जिरायनानै थानो हायो। जों नैबे थांनि। वाह सोमोनांथाव जेरावबो जिरायनानै था। नै जोंना लोगो पार्टनार जिरायदों मेंनानै जिरायबाय। बेरायनानै माबायदि मोनखो दिनैनि दिनाव? नायनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों। आच्छा खोब माने मोनथिफेरि नुफेरि बेयाव मोनसे अर्किड जि बिबार बेखौ नायनानै खोब गोजोननाय मोनदों। जाय बिबारा आरो पृथिबियाव बयनिख्रुइ फिसासिन बिबार बे बिबारखौबो बेयाव फैनानैसो नुबाय आरो खुनु दिन जों जेनेरेल नलेज बहाबा सोरनिफ्रायबा बे बाथ्राखौ मोनथिफेराखैमोन। बेयाव फैनानै जोङो मोनथिबाय आरो लोगोसे प्रेक्टिकेलि जों मेगनजों नुबाय आरो गोबां रोखोमनि बिबार आरो बुहुमनिख्रुइ बयनिख्रुइ फिसा गोरलैसिन बिबारखौबो नुबायना? बिबारखौ नुबाय जोबोद माने मोजां। स' लोगोफोर दान्दिसे नायलांबावदो जायगाफोरखौ। गाखोनायनो नामा बेयाव? गाखोनोथ' हागौमोन। र' गाखोदों आंना लोगोआ नै। वाव मोजां ना? लोगो गाखोलांबाय आंबो गाखोनोसै दै। गाखोनोसै आंबो। वाव गाखोबाय आंबो। गाखोबाय आंबो। नायलांबाय था। गाखोबाय गोलोमबाय गाखोबाय। वाव बेसेबा गोजौआव नायहरदो बेसेबा गोथौनिफ्राय गाखोबोबाय जों। वाह दसे जिरायबाय मेंनानै। ओंखारबावगोन। ओंखारनायावथ' ओंखारबायलै ओंखारबाय। ओंखारबाय नायदो बेसे गोथौ जायगानिफ्राय गोजौनिफ्राय गाखोनानै नै आरो आं थांगासिनो। औ टु बटिं लिरनाय दं बेयाव। टु बटिं माने मा होननाय जायो? बटिं। टु बटिं होननाय माने मा होननाय जायो जोङो सोंना लानांगोन। जों दायो मोनसे स्टेपजों थांगासिनो दङ गोदान लामाजों। सोरबा फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन नायफैनो हागोन। समायना रमायना सब सिनारि गोजा डेक'रेसन। बेयाव मा लिरदों? टु ग्राउन्ड अर्किड गार्डेन बिदि लिरनाय दङ बेयाव। बिथिं थांनो हागोन सिङाव। आरो नैबे बेसेबांबा गिदिर अन्थाइ बे अन्थाइनि सायाव माखासे बिफां मानलांनानै दङ। साफा खालामनानै एसे रंफोरना होयोबा खोब समायना नुगौमोन बेखौबो। मानि प्लान्ट दंफां दंजोबो नै। जों आवगायलाङो ओरैबो दङ नै। जोङो नैबेजों थांनानै नैबे लामाजों ओंखारनानै बै मोनसेयाव थांसै। दै सारदों नै पानी मारियासे। पानी मारियासे ना दे मारक दे। गोथौ जागोन ना बेयो?
जोंना लोगोफ्रा बिदि नङा बैजों जों थांबाय जों मोनसे दैयाव ना नायहैनि ना नायहैनि फै थांगासिनो दं जोङो नै जोंना लोगोफ्रा फैगासिनो दं लाइन लाइननो जों दायो फुख्रियाव थांगासिनो दं ना नायनो ओइ औ फै ना नायनि जों गाखोहैबानो बैसाङाव नाखौ नायो जों माबायदि ना बे मोनसे दलंनि ब्रिज बेजों थांनो हायो बोसोर थां गाखोखांबाय जोङो ओइथिं बै बैसां गाखोबाय गाखोना नायदों खना खनला जायगाफ्रा लकेल पार्क ओंखारदों बेखौ वाव नै जोंना जिरायबाय पार्टनारा सासे मेंबाय नै नाव गाखोनो नामा दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट हरदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेल'मोन आरो गोदान भिडिअखौ नायनानै थाबावदो गोजोन्थों।